ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर सिगांसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ हामबाय होनग्रोयो आरो बेजों लोगोसे नोंथांमोन नायगिरि बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दं साफ्रोमखौबो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैबावलायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे खोनाफेरैखौ खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन मोनसे कमेन्टनि सायावहाय। थ' सप्ता खनसेसो जाबायमोन जानांगौ बे कमेन्टआ आंनियाव फैनाया, नाथाय आङो माखासे उसुबिदानि थाखाय आङो बे कमेन्टनि सायाव भिडिअ' लाबोनो हायाखै। नाथाय दिनैनि बे रबिबार दिनजों लोगोसे नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बे कमेन्टनि गेजेरजोंनो रायज्लायज्लायनो थाखाय आङो बे भिडिअ'खौ दिनै लानानै फैबाय आरोखि। थ' अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे समावहाय सोर बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदों आङो नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै गिबियावनो होग्रोनो सानबाय। थ' आङो बे समावहाय आङो हामबाय होननो सानदों दे फिलिमन नार्जारि वेस्ट बेंगलनिफ्राय बिथाङा आंनो गोबाव बा सानथाम सानब्रैनि सिगां आंनो बे कमेन्टखौ बिथाङा आंनो हरदोंमोन। नाथाय आंहा आंनि आंगोनि आंगो द्याट मिन्स आंनि असे हिन्जावनि देहा उसुबिदामोन। बे देहा उसुबिदायावहाय आङो बिथांनि कमेन्टनि भिडिअ'खौ दिनै आं लाबोनो हायाखै, जायनि फलावहाय आंहा दिनै इसोरनि गेदेर दयानि दान माने सासे फिसा हिन्जाव मोननो हादों। बेनिखायनो आं आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो। दा बेफोरनि घटनानि बायदि बायदि ओरै थांलाय ओरै फैलायनि गेजेरजों बिथांनि थाखाय आं बे भिडिअ'खौ लाबोनो हायाखै। थ' बे समावहाय आं हाजासे हामबाय होनदों बिथां इसोरनि दास फिलिमन नार्जारि वेस्ट बेंगलनिफ्राय जे बिथाङा आंनो कमेन्टखौ हरदों। आङो बिथांखौ हाजासे हामबाय होनदों। बिथाङा बिराद मोजां दिनै कमेन्ट लिरनानै हरदों आरो जे बिथाङा बे कमेन्टखौ हरदों बिथां फिलिमन नार्जारिया, थ' बे बिथाङा आंनि भिडिअ'खौ नायदोंब्ला अननानै नायलांदो। with my small knowledge and with my small understanding आङो नोंथांनि बे कमेन्ट भिडिअ'खौ आङो दिनै रिप्लाइ होनो सानदों आरो बेजों लोगोसे फोरबोनि गाहाम बाथ्राखौबो फंनैसो आङो सावरायनो सानबाय। अनज्लायग्रा आंनि साबस्क्राइबार्स एन्ड आंनि भिडिअ'खौ नायगिरि आंखौ अनग्रा आंखौ मोजां मोनग्राफोर, थ' बिथाङा आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट हरदों आरोखि बे कमेन्टखौ फरायनानै खोन्थानि। गिबियावनो आरोखि बाव लिरदों बेबायदि, बिराद मोजां दै, बेनिफ्रायबो जों सोलोंनि आरोखि। ओरैबायदि लिरदों, आं फिलिमन नार्जारि वेस्ट बेंगल सामोकथलानि, बिथाङा वेस्ट बेंगल सामोकथलानि फिलिमन नार्जारिया, बिथाङा बेबायदि लिरदों, बर'फोरा आथिं खुलुमो, ख्रिस्टियानफोरा आथिं खुलुमनो मोनो ना मोना? मिथिबायना? बिथाङा बेबायदि मोनसे बिराद मोजां कुइसन खालामहरदों आंखौ। मा होनो? बर'फोरा आथिं खुलुमो, ओमफ्राय ख्रिस्टियानफ्रा द्याट मिन्स बर' ख्रिस्टियानफ्रा आथिं खुलुमनो मोनो ना मोना? बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदों आरो बिथाङा माखासे बाइबेल रेफारेन्स बा बाइबेल भार्सेस बाइबेल सिरिफोर आंनो हरबावदों। दा बाइबेल सिरिफोरखौबो आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा हरदों, बर'नि होनो नुजाहोजानाय, इंराजिनि होनो रेभेलेसन आरो बांलानि प्रकाशित बाक्य ना मा होनो बेखौ होनो आरो। ओमफ्रायहाय नुजाहोजानाय अर्थात रेभेलेसन अर्थात प्रकाशित बाक्यनि 22नि 8 आरो 9 नुजाहोजानाय 22 बालाबनि 8 आरो 9 बिथाङा आंनो बे मोजांथार बाइबेल सिरि हरबावदों। आरो मोनसे हरबावदों, थोनहरजानाय 10 बालाबनि 25निफ्राय 26सिम बिथाङा आंनो बे मोनसे बाइबेल सिरि हरबावदों। थोनहरजानाय बांलायाव बेखौ प्रेरित ना मा होनो बे होनगोन आरोखि बांला बाइबेलाव। थ' बेखौहाय
10नि 25-26 खौहाय बिथाङा आंनो हरदों। दा खोथाया बेनो जाहैबाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर ना बिथांनि पइन्टआ जाहैबाय जों बर' जातिफ्रा ना गावजों गाव मान होज्लायनायाव आरो गावनिफ्राय देरसिनखौ मान होनायाव ना जोङो आथिं खुलुमो ना खर' गंलायनानै जोङो आथिं खुलुमो नंगौना नङा जों आथिं खुलुमो नाथाय दा जों बे आथिं खुलुमनायखौहाय जों बर' ख्रिस्टियानफ्रा खुलुमनो मोनो ना मोना थ' बेनि सिगां आरोबाव एसे गोथौआव सावरायैनि सिगां नोंथांमोनजों बे जे बिथां फिलिमन नार्जारिया आंनो जे बाइबेल सिरिखौ हरदों नोंथांमोनाबो बाइबेल दङब्ला बोदलानानै नायदो आङो फंनैसोल' ओरैनो गुसुं आङो बे बाइबेल सिरिखौ खनखांनानै लादों मा जाहोननि थाखाय बे बाइबेल सिरिखौ लिरदों बा बुंदोंमोन ना आं गोलावै खालामाखै मानोना भिडिअ'आ गोलाव जानोबो हागौखाय दा नुजा होजानायावहाय जोङो बेखौ फरायब्ला दिनै मोननो हायो जहननि इसोरनि आरफोरखौ खुलुमनाय जेब्ला इसोरनि आरफआ ना जहननो बायदि रोखोम खोन्थायो जहना गिनानै थोर थोर मावनायजों मा इसोरनि आरफखौहाय जहना गुग्रुबनानै खुलुमदों आरोखि अब्ला बे समावहाय बे आरफआ बे आथिं खुलुमनायखौ जहना जे बे आरफनि आथिंखौ खुलुमदों गुग्रुबनानै गिनायजों थोर थोर गिनायजों बे समाव बे आरफआ बोखांदों नोङो बिदि दा खालामथार माने बिदि दा खुलुम आंखौ नोङो खुलुमनो नाङा नैरैफोरबायदि माने बे आरफआ दिनै खुलुमनायखौ बादा होदों आरोखि ना जहनखौ बादा होदों खुलुमनो नाङा नैरैफोरबायदि आंबो बाइबेल सिरि माखासे लिरनाय दङ आं बेखौ फरायला आं बेखौल' नोंथांमोननो खोन्थाबाय आरोबावहाय थोनहरजानायनि ना एक्स थोनहरजानाय प्रेरित 10नि 25-26आवबो ना बेवहाय बेबायदि पेटरा जाहैबाय सासे इसोरनि दास बे समावहाय तखनाखि जेब्लानाखि बे पेटरा बिराद बे समावहाय इसोरनि बिराद नाबि बायदि बिराद गिदिर खामानि मावोमोन आरोखि ना अब्ला बे समावहाय सासे कर्नेलियुस दंमोन कर्नेलियुसआबो इसोरखौ गिग्रामोन ना गोरिबफोरनो दान होग्रा बेबायदि मानसिमोन आरोखि कर्नेलियुसआ आरो इसोरनाव आर'ज खालामग्रामोन तखनाखि बे कर्नेलियुसनो पेटरनि सोमोन्दै ना इसोरा खोन्थायासै दर्शननि माध्यमै बेफोरबायदि खोन्थायासै तखनाखि बे समाव कर्नेलियुसआ गावनि माखासे खामानि मावग्रा मानसिफोरखौ लिंहरनानै गावनि सिमांखौ खोन्थानानैहाय पेटरखौ लायनो थाखाय बे मानसि थिनहरबाय ना कर्नेलियुसआथ' मोनथिजोब्बाय इसोरा बेनो खोन्थाजोबखाबाय गासैखौबो जेब्लानाखि पेटरा कर्नेलियुसनि न'आव हाबो ना बे समाव कर्नेलियुसआ मान होनानै मा खालामबाय खुलुमदों आरोखि पेटरखौहाय कर्नेलियुसआ खुलुमदों आथिं खुलुमदों आरोखि ना तखनाखि बे समाव पेटरा खुलुमनायखौ आंखौ खुलुमनो नाङा आंबो नों बादि मानसिसो ना बेफोरबायदि बुंनानै मा खालामदों कर्नेलियुसनि खुलुमनायखौ बोखांदों आरोखि बोखांदों माने खुलुमनायखौ बादा होनाय जाबाय आरोखि ना थ' बे बाथ्राफोरखौ लानानैनो ना बे बाइबेल सिरिफोरखौ लानानैनो बिथां फिलिमन नार्जारिया आरो जों बर'फ्रादि मान होनायाव गावनिफ्राय देरसिनखौ मान होनायाव जे आथिं खुलुमो बे आथिं खुलुमनायखौ जों बर' ख्रिस्टियानफ्रा आथिं खुलुमनो मोनो ना मोना दिनै बिथाङा बेखौनो दिनै आंखौहाय भिडिअ' लाबो मोनसे बेबायदि कमेन्ट हरदों आरोखि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जे बाइबेल सिरिफोरखौ आङो नोंथांमोननो फरायनानै बा स्क्रिनाव होबाय नोंथांमोनाबो नोंथांमोननि बाइबेलाव एसे सिरियास मोजाङै नाय गोबांथार बुस्थु नोंथांमोना सोलोंनो मोनगोन आरोखि जुदि नोंथाङा बाइबेल बेखेवनानै नायोब्ला आरोबाव आंनि भिडिअ'जों लोगोसे थ' हामबाय होनो बे समाव बिथां बा इसोरनि दास कर्नेलियुस फिलिमन नार्जारिखौहाय आंनो बेबायदि मोनसे मोजांथार आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्सफ्राबो दिनै बिथांनि कमेन्टजों मा मोनसे मिथियैखौ मिथिनो मोनबाय बा खोनायैखौ खोनानो मोनबाय होननानै आङो सानदों आरोखि अब्ला फैदो
खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर ना मा होननानै जोङो माखासे जिनिसखौ जों एसे जोङो मिथिनि इसोरा जोंखौहाय मोनसे जाथि सोरजिनानै हरदों बे जाथियानो जाहैबाय बर' आरो बड' ना बर' बेबायदि इसोरा दिनै जोंखौ हरदों आरोखि ना हरदों दिनै जों बर'हा बा जों बर'फोरहा बे मोनसे कालचार ना बेबायदि मोनसे कालचार दङ जोंनि बर' समाजाव जोंनि बर' जाथिनि थांनानै थानायाव बेबायदि मोनसे नेचार आखु दिनै कालचार दिनै जोंहा दङ गावनिफ्राय देरसिनखौ मान होनायाव आरोखि ना थ' बेनो जाहैबाय गावनिफ्राय देरसिनखौहाय आथिं दांनानै दिनै खुलुमनाय ना नाथाय बेखौ मान होनानै खुलुमदों आरोखि ना इसोर होननानै खुलुमनाय जायाखै आरोखि थ' बिथांखौहाय माने आथिं हमनानै दिनै खुलुमदों बेनो जों बर'फोरनि जों बर' हारिनि गेजेराव जों बर' जाथिनि गेजेराव देरसिन मान होनाय आरो सनमान होनाय नंगौना नङा अनसायग्रा आंनि साबस्क्राइबार्स एन्ड भिउवार्सफोर नोंथांमोना सिन्था खालामसाय बेनिफ्राय देरसिन आरो जेबो मान गैबावा जों बर' जाथिनि गेजेराव बे मान होनायानो जाहैबाय गावनिफ्राय देरसिनखौहाय आथिं हमनानै दिनै खुलुमनाय ना ओमफ्राय दिनै नेपालिफोरनि गेजेरावबो बिथांमोना दिनै आथिं हमा बिथांमोन नेपालि बा नेपालि ख्रिस्टियानफ्रा बिथांमोनहा ओरै गावनिफ्राय देरसिननि सिगाङाव पास्टर फाद्रिनि सिगाङाव ओरै खर' गंनानै होनायखौ बिथांमोनखौ दिनै नुनो मोनो आरो दिनै बेल' नङा दिनै आदिबासिफोरनि गेजेरावबो बिथांमोना गावनिफ्राय देरसिन मानसिफोरखौ मान होनाय सनमान होनायखौ आलदा रोखोमै दिनै नुनो मोनो ना मा होनो बे जाहैबाय बे खुलुमनायानो जाहैबाय गावबागाव जाथिनि मोनसे कालचार बा मोनसे आखु गावनिफ्राय देरसिनखौ मान होदों आरोखि ना मान होनाय थ' बिथां फिलिमन नार्जारिनि मथेब्ला दिनै बे खुलुमनायखौनो बिथाङा जानो हागौ बिराद गोथौयै सानदों नाथाय नंगौ जों दिनै ख्रिस्टियान जाबाय जों दिनै प्रभु जिशु ख्रिस्टखौ मिथिबाय आरो बाइबेलनि गाहाम बाथ्राफोरखौ दिनै जोङो फरायनानै बुजिबाय मिथिबाय ना दहाय एसे गिबियावनो मा होननानै मोननो हाखो दिनै जोङो माने पेटरा जेब्ला आरफोरखौ खुलुमो जहना जेब्ला आरफोरखौ खुलुमो अब्ला बे समाव आरफुआबो जहनखौ बादा होदों बोखांदों बिदि खालामनो नांथारा आरो जेब्ला कर्नेलियुसआ पेटरखौ खुलुमो पेटराबो दिनै बादा होदों थ' बिथांनि कमेन्टआनो जाहैबाय मानो बिथाङा लिरदों मानो बिथाङा बेनि सोमोन्दै सोंदों बिकज वी आर द ख्रिस्टियान जों ख्रिस्टियानखाय बिथाङा बे कुइसनखौ खालामदों आरोखि नोंथांमोना नेगेटिभ साननो नाङा ना जोंनि गेजेरावबो दिनै बेबायदि दङ गोबांथार जोंनि गेजेराव पास्टरफोर पाद्रि एभान्जेलिस्ट फादार बिशपफोर दङ ना खुलुमनायखौ बिथांमोना बादा होयो हामजाया नाङा आंखौ खुलुमनो नाङा होनथारो आरोखि बिथांमोना ना बेबायदि मानो बिथांमोनाबो जेरै बे बिथां फिलिमन नार्जारिया फोरबोनि गाहाम बाथ्राखौ फरायनानै मिथिनो मोनदों बेबायदिनो बिथांमोनाबो मिथिनायखाय बादा होयो आरोखि ना नाथाय जाथिखौ लानानै ना हारिखौ लानानै जोंनि बर' हारि जाथिनि गेजेराव बेनो देरसिन मान होनाय ना बेनो खुलुमनाय जोंनि जाथिनि गेजेराव जोंहा ख्रिस्टियानबो थायो ख्रिस्टियान नङैबो थायो ना जों बयबो दिनै बेखौ दिनै खालामो आरोखि थ' अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि साबस्क्राइबार्स एन्ड भिउवार्सफोर नोंथांमोना बेनि सायावहाय माबाफोर कमेन्ट होनांगौ दंब्ला कमेन्ट होनो हागोन नाथाय बाइबेलावहाय आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों आरोखि ना बाइबेला ओरैबायदि बाथ्रा बुंबावदों नोंसोरो बा जोंखौ खावलायदों जोंखौ मा होनदों नोंसोरो गावजों गाव मान होज्लाय होननानै बुंदों आरोखि ना नोंसोरो गावजों गाव सनमान होज्लाय मान होज्लायनायाव गावजों गाव मान होज्लायनायाव नोंसोरो सिगां जा होननानै दिनै बाइबेला बुंबावदों नाथाय मान होनोल' थिनदों बाइबेलाबो नाथाय आथिं खुलुमनो थिनाखैमोन आरोखि नाथाय जाथिखौ लानानै हारिखौ लानानै दिनै आङो बुंबाय जे जोङो ख्रिस्टियान जाब्लाबो बे संसाराव थांनानै थानायखाय जों बर' ख्रिस्टियान जाब्लाबो बे संसाराव थांनानै थानायखाय मा दिनै जोङो मा जायो दिनै मान होनो सनमान होनो आरो गावनि कालचारखौ दिनै जोङो फल' खालामनो गोनां जायो आरोखि ना अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि
That's deeper. थ' नोंथांमोननिसिम बे समावहाय मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि आङो आरो बेनि सिगां नै मोनसे बाथ्रा बाव बे फोरबोनि गाहाम बाथ्राया ना गोथार बाइबेलनि रावफ्रा जे गोथार बाइबेलनि जेनाखि बेबहार साल सलनफोर ना ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनि जेनाखि रावफोर सोदोबफ्रा बे संसारनि कालचार बे संसारनि हुदा नेम खान्थिजों एसेबो गोरोबथारा मिलायथारा अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन बे बाइबेलनि रावफ्रा बे संसारनि मोनसेबो बाथ्राजों मा एखे जानो नागिरा गासिबो आलदाखा इसोरना इसोरनिखा आरोखि नोंथांमोनाबो गोथौयै सिन्था खालामब्ला बेखौ मोननो हागोन आरोखि थ' बे समाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहनि बेखौ मोननो हागोन रमान्स चैप्टार 12 verse 10 रमनि 12 बालाबनि जि सिरियाव लिरदों मा होनदों बाहायफोर अनज्लायनायाव गावजों गाव अनसोज्लाय गावजों गाव मान खालामज्लायनायाव सिगां जा मिथिबायना बे समाव आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो खोनानो मोनबाय मा होननानै बुंदों रमाव अनज्लायनायाव गावजों गाव अनसोज्लाय आरो मान खालामज्लायनायाव सिगां जा होननानै बुंदों बाइबेला दिनै जोंखौ मान होज्लायनो थिनदों आरोखि ना जोंखौ मान खालामज्लायनो थिनदों मान होज्लायनो थिनदों अनसोज्लायनो थिनदों दिनै गावजों गाव मिथिबायना आरो बे मान होनायनि बिसय गोबांथार दिनै बाइबेलाव लिरजादों नोंथांमोना नायब्ला मोननो हागोन 1 पिटर 2 बालाबनि 10 सिरियावबो थांब्ला मोननो हागोन 1 पिटर 2नि 17 मान होनायनि बिसय लिरनाय दङ गोबां बिदिनो लिरनाय दं आरोखि ना थ' आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय होननानै आं बेखौनो सानदों जे जोङो संसाराव थांनानै थानायखाय दिनै जोङो माब्लाबा संसारनि नेम खान्थिजोंबो दिनै जोङो सोलिनो गोनां जायो आरो बाइबेला दिनै बेखौ बुङाखै जे आथिं खुलुमब्ला पाप जायो होननानै बाइबेला दिनै जोंनो फोरोङाखै थारमाने बादासो होदों आरोखि ना बिदि खालामनो नाङा होननानै द्याट मिन्स सोरखौ खुलुमो मिथिबायना बयनिफ्राय देरसिन इसोरखौसो जोङो बेबायदि खुलुमनाय जायो नालाय ओंखायनो दिनै पेटराबो आरफुआबो इसोर नङैखाय बादा होदों आरोखि नाथाय माथो खालामबावनो जोंहा जोंनि जाथिनि ना जों बर' हारिनि जों बर' जाथिनि गेजेराव बे मान होनायानो दिनै बिराद गिदिर जानानै फैनायखाय दिनै जोंहा खुलुमनांगौ दिनैहाय जोंहा जानानै फैयो ना मा होनो मोदोमखौ लानानै संसाराव थांनानै थानायखाय जुदि जोङो खुलुमनो रोङाब्ला मा होनगोन जोंखौहाय मिथिबायना जोंखौ ओरैबायदि होनबावगोन मान होनोनो रोङा ना एक्चुअलि हमनानै ला जोङो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि आसामाव ना जोङो दिनै बिहाव बिखुनजोफोरखौ बिजामादैफ्रा मा खालामो खुलुमो आथिं हमनानै ना बेफोरबायदि नाथाय फोरबोनि गाहाम बाथ्राया मा होनदों बिदि खालामनो नाङा होननानैसो दिनै बादा होदों थ' आंबो दिनै बेखौहाय फाइनाल आं होननो हानाय नङा थ' नोंथांमोननि कमेन्टखौसो दिनै आङो नेनानै थागोन थ' नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामदो जे संसाराव थांनानै थानायाव आरो जों बर' जाथिनि गेजेराव बे मोनसे बिराद गिदिर कालचारखाय आखुखाय बे खुलुमनायखौ खुलुमनो नांगौना नाङा आंनि मथेब्ला एसेबां माने सिरियास नङा होननानै दिनै आं सानो ना बे मोनसे जाथिखाय जों बर' हारिखाय जोंनि बर' हारिनि देरसिन मान होनायानो बे खुलुमनायखाय दिनै आं सानो खुलुमनोबो हागोन होननानै दिनै आं सानो आरोखि नाथाय बिथां फिलिमन नार्जारिनि बायदिब्लाबो राइट ना राइट खुलुमाबाबो राइट खुलुमबाबो बिथाङा इसोरनि बाथ्रा मथेब्लाथ' एसे उसुबिदायानो आरोखि बेफोरबायदि थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे कमेन्टनि गेजेरजों बे इसोरनि दास फिलिमन नार्जारि वेस्ट बेंगलनिफ्राय बा वेस्ट बेंगल सामुक्तलानिफ्राय जे कमेन्टखौ हरदों बे कमेन्टनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि भिउवार्स नायगिरिफोर दङ साफ्रोमबो गाहामथारैनो मिथिनो मोनबाय बुजिबाय होननानै नायगिरि बयनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरदों आरो नोंथांमोना बुजियाखैब्ला जे भिडिअआव जे बाइबेल सिरिफोरनि जे स्क्रिनाव होनाय जादों बाइबेल सिरिफोर बाइबेल भार्सफोर बाइबेल पदफोर नोंथांमोना बेखौ नोंथांमोननि बाइबेलाव गोथौयै खनले फरायनानै नायबानो खुब गाहामथारैनो बुजिगोन
तो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्टखौ हरगोन तो हामबायसै नायगिरि बयखौबो इसोरा बोर होथों आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला बा नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब लाइक खालाम आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालाम जेन बेफोरबायदिनो गोदान कमेन्ट भिडिअ बा इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंथाङा मोनहैबाय थानो हानायफोरबायदि तो हामबायसै गोजोन्थों इसोरा बोर होथों बयखौबो।